बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरदों। दा हाबाफारि बायदियै जोंहा दिनैहाय दङ गिबियावहायनो मुंख्लंफोरनि आर'ज गाबनाय आरो बिनि उनावहाय फुंबिलि आर'ज आरो बिनि उनाव आफादनि फिरफिला बिरहोनाय। आङो गिबिसिन हाबाफारि बायदियै बे समाव हाबाफारिखौ जागायनायनि सिगां बे समाव आं सिनायथि होनो खावलायनो सानदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि जनक उजिर बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय, लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। दायो बे समाव जाय जोहोलाव जोहोलावफ्रा आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायजों लोगोसे बर'नि हांखोनि सोमावसारनाय गुबुन गुबुन सोमावसारनायाव गावबा गावनि अबथिरा जिउखौ बाउसोमनानै मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि मुङैहाय जोङो बेवहाय कन्डलेन्स बा आर'ज गाबनाय हाबाफारि लागोन। आरो बेजों लोगोसे आङो बेवहाय मोनसे बाथ्राखौ मख'नो लुबैदों जे सिम्बोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मानाव गेदेर जनक मुसाहारिनि आंगो बिमा मैया हरनि 3 रिंगायाव बिथाङा रुंसारि जालांबाय। आरो बे बाथ्राखौ मिथिनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोथौ दुखु फोरमायदों। लोगोसे बिथांनि मुङैबो जोङो बे समाव आर'ज गाबगोन जे बिथांमोननि जिउ सोलेरा जेन' सोरगोआव आलो गोजोनै जायगा आवग्रिहैनो हायो। दा आङो कन्डलेन्सनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बे समाव बयखौबो खावलायबाय आरो हाबाफारिया जागायबाय। जोब्बाय। बे समाव बयनिसिमबो मुंख्लंफोरनि आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय फिन खनसेबाव बयनिसिमबो आङो साबायखर जासिबाय। दायो फुंबिलिनि आर'ज। दा फुंबिलिनि आर'जनि हाबाफारिखौ दैदेननो थाखाय आं बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि खाम्फा बसुमतारिखौ बे समाव दैदेनलांनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। हाबाफारि बायदि आर'ज मेथाइ खननाय, दा बे हाबाफारिखौ बयखौबो समानै बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय। जागायनोसै। 1 2 3 संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंग'साय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंग'साय ओ बंग'साय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा ओ बंग'साय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा ओ बंग'साय। हारि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो
नो हाथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय निदाननि समाव गोसोखौ हमथायाब्ला नुजाफै आफा नों जोंनो सोरां होफै निदाननि समाव गोसोखौ हमथायाब्ला नुजाफै आफा नों जोंनो सोरां होफै सैथो समायना आब्रु साबना हामना अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा अबंगसाय गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो थांनानै थानो हाथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय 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 फुंबिलिनि गोथार आरजनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय बयनिसिमबो फिन खनसेबाव साबायखर जासिबाय। दायो दङ जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोथार फिरफिलाखौ उरायहोनाय हाबाफारि। दा बेनिखायनो आं बे समाव खावलायनो नागिरदों क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन दख'रा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिफोरखौ जे जोंहा नेम प्लेट बेबायदि होखानाय दंखायो गावबा गावनि दख'रा आफादनि नेम प्लेट होनायाव आफादगिरि गाहाय नेहाथारिया थांनानै फिरफिला उरायहोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं खावलायगोन। दा गिबियावनो आङो बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानिजाथाव जनगजिर बिथांखौ बे समाव आफादनि फिरफिलाखौ उरायनो थाखाय आं खावलायबाय। लोगोसे हेफाजाब होनो थाखाय जिल्ला आफादनिनो लेङाइ आफादगिरि मुस्रि कृपेश दैमारि बिथांखौ खावलायबाय। बेजों लोगोसे दख'रा आफादनि साफ्रोमबो आफादगिरि गाहाय नेहाथारिखौ बे समाव फिरफिला उरायहोनाय हाबाफारियाव मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय। दायो बे समाव आं खावलायनो सानदों जोंहा मार्च पास्टनि बे इनचार्जखौ आङो बे समाव खावलायबाय। दख'रा आगजुनि आफादगिरि बिथांमोनखौबो थि समावनो फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बे समाव
पिरपिल आवरायनायजों सोमोन्दो लाखिनानै मेथाइ रोजाबनो थाखाय चक्रधर नार्जारिनि हान्जाखौ गुरै खावलायनाय जाबाय। फारसेथिं बोखोलां फारसेथिं बोखोलां बे समाव पिरपिल आवरायहोनाय हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानजाथाव जनगदिरजों लोगोसे गुबुन गुबुन दखरा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम साबायखर जासिहरबाय। लोगोसे पिरपिल आवरायहोनायजों लोब्बा लाखिनानै जोंनि गेजेराव मेथाइ रोजाबलांनाय चक्रधर नार्जारि बिथांमोननि हान्जानिसिमबो आङो साबायखर जासिदों। दायो दिनैनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माजोंनो सोमोन्दो लाखिनानै पिरपिल आवरायहोनाय हाबाफारिखौ मावफुंनायजों लोगोसे बेवहाय जिल्ला आफादनि आफादगिरिनि बिबुंथि दङ। बे समाव आङो खावलायनो नागिरदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानजाथाव जनगदिर बिथांखौ दिनैनि गोथार पिरपिल आवरायहोनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बे समाव बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय।
क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै फुंबिलिनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो नैबे लानो माबा हानाय नांजोबोलै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि गासै मावथि लोगोफोर नैबे केमेराया नैबे माबा दख'रा नांजोबनाय आफादनि गासै जोंनि दख'रानि मानगोनां थान्दै गेजेरबारि आरो फरायसा लोगो नोंथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय सिम्बोरगाव बे ओनसोलनि सिबिजाथाव मानिजाथाव फरायसुला फरायसुलि रायजो नोंथांमोन जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे समस्याखौ मावफुंनानै बा बे जथुम्माखौ जाफुंसार होनो हानाय